खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनै शंकरदेवनि रुंसारि सान। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 18 भाद्र एबा 4 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि बिबुंथियाव गोदै जागोन। जायफोरा साख्रि मावगासिनो दं बिसोरनि थाखाय साना मोजां जानो थांगासिनो दं। मावख'गिरिफोराव साख्रियाव हेफाजाब होगोन। दावगानायनि लामाखौ रोखा खालामनाय जागोन। रांखान्थियारि थासारियाव मोजां जानो थांगासिनो दङ। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गावखौ सामलायनो गोनां जागोन। नोंथांनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ हमथानानै लाखि। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा जागोन, अदेबानि हाखु-दाखु जेबो थिरांथा दाला। मिथुन राशि। दिनै नोंथाङा नाङै रागा आरो नांज्लायनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। सावस्रिया मोजां थागोन। रांजों सोमोन्दो थानाय जायखिजाया खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। कर्कट राशि। दिनै नोंनि गोसोआ खुसि जागोन। नखराव धोरोमारि हाबाफारिफोर जानो हागौ। खरसाया बांगोन। सोलोंथायारि हाबाफारिफोरखौ सांग्रां जा। गोब्राब जानो हागौ। फालांगिनि थासारिया मोजां जागोन। सिंह राशि। दिनै नोंथाङा सिरि जानांगोन। नोंथांनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ हमथानानै लाखि। गोसोआ गोजोन गैयै जानानै थागोन। गावनि नखरनि सावस्रिखौ जोथोन ला। कन्या राशि। दिनै नोंथाङा रां आर्जिनो गोजोनगोन। सासे लोगोआ फैनो हागौ। गावनि जिउ लोगोरिनि सावस्रिखौ जोथोन ला। दावबायनायनि खाबुफोर दं। तुला राशि। फालांगियाव सोलायनायनि खाबु दं। नोंथाङा नखरनिफ्राय गोजानाव गुबुन जायगायाव थांनो हायो। आय बाङाइ जालांनाय आरो गोबां खरसानि थासारि जानो हागौ। दिनै गावनि सावस्रिखौ जोथोन ला। वृश्चिक राशि। सासे गिदिरनिफ्राय रां मोननाया जाथावना। गोसोआरि गोजोन फैगोन। गावखौ फोथायनाया गोजौ जागोन। धोरोमारि देंखोनि फारसे गोसो जानाया बांनो हागौ। सोलोंथायारि हाबायाव गोब्राब जानो हागौ। रां मोन्नायनि खाबुफोर दं। धनु राशि। दिनै नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन, नाथाय गोसोआबो गोजोन गैयै जानो हागौ। गोसो हमथानो नाजा। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव थांनो हागोन। मकर राशि। नोंथाङा मान आरो सनमानबो मोनगोन। गोसो हमथानो नाजा। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। साख्रिनि खाबुआ बांनो हागौ। जिउ लोगोरिया मदद मोनगोन। रांखान्थियारि महरै नोंथाङा मोजां। कुम्भ राशि। गोसोआव निराशा आरो गोजोननाय गैयै थासारि सोमजिनो हागौ। साख्रि सोलायनायनि खाबुफोर थानो हागौ। खामानिनि खाबुआ बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्रायबो मदद मोननो हागोन। मीन राशि। दिनै जिउ लोगोरिया मदद मोनगोन। नखराव धोरोमारि हाबाफारिफोर जानो हागौ। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। साख्रिनि थावनियाव सोलायनायनि खाबु दं। आयआ बांगोन। दिनै नोंथांनि बैसोगोराफोरा नोंथांनि खामानिजों गोजोननो हागौ। दिनैनि राशि फरायसंनाया एसेनोसै। गोजोन्थों।